Khulumkha ang Rumi Murashing hastini joto khaganang lukurangno buisho tai goria ternodogoi khakaham tai khapurmaya faru norongni bagoi tubui phaiga Swarna Akshay offer o offer chengi rujakha 22nd April ni simi 3rd May jora Swarna Kamal Jewelers hastini joto lukurangni bagoi kaisa koptoma kaham tubui phaiga abongkha Swarna Kamal Jewelers norongni muchungtui chajaktui lightweight ni kwangma rangsang ni manik tubui phaiga offer tongnai 25% off rangsang ni making charges so te diamond tongnai 100% off diamond ni making charges so tebo tongnai diamond paithani o bumper lucky draw aro tinta diamond ni ring te diamond ni exhibition bu tongnai Akshay Tritiya ni bagoi joto lukurangno phaina bagai kobok jao hambai जों दिनै अर फाइमान हिंगाय थांनाय 5 तारिखआव कासे घटना आंखा 5 तारिखआव अब पुरा जों ससियेल मिडियायाव नुखा ओमफ्राय अब जों दिनै बुरै बोसाराव बजे सापन जातिनि दं जों जात बाय बुरै रक इनसिकुर दिनै त्रिपुरा रायजोआव बासो काखाय बंगो अटो काखाय बं जों खस्थ' बंगो ओमफ्राय आबनि बागैनो जों दिनै एसपि वेस्ट एसपि ब्रह्मगानां किरण कुमार सारबाय जों बिनिथानि एपइन्टमेन्ट नावो बनो जों कायसा अबनो साका जे जोंनि त्रिपुरा रायजोआव क्राइम बारियो दं आबनो दमन खालामनो बागै मिनथानि जों रिक्वेस्ट खायो जों TWFS त्रिपुरा वुमेन फेडारेशन दिनै कर्तव्य दङ जों बुरै रकनो जों गाहाम गायै अ थांलायसो खायमानानि दिनै अर आगरतला सहराव त्रिपुरानि राजधानी आगरतलाव जों दिनै चेरायरक स्कुलाव फरायना नांगौ कलेजाव फरायना नांगौ इउनिभार्सिटी फरायना नांगौ टिउसन थाना नांगौ जों बुमा बुफालगिरि दं मैया सब समय एमनकि चेरायरकनो तामसा जों बुरै जों दा बयसजोंनो थाखा जों फानसिगिरि माथिंजा दा बुंनि जे परिस्थिति ओंखाय अब जेहेतु जोंनि स्वराष्ट्र दप्तर दं पुलिस डिपार्टमेन्ट दं जों बिनि थानायाव जोंनि सानानि अधिकार दं आबनि बागैनो जों रिक्वेस्ट खायखा जे जोंनि आगरतला सहर जिमि बया सारा त्रिपुरा रायजोआवनो बुरै रक थांलाय उनथिनिव कोनो असुबिदा इयातै खायो नरक नायसमदि नंनि दप्तर स्वराष्ट्र दप्तर एमनकि पुलिस प्रशासन आबनो जों कायसे लिखित बनो दिखा नाथाय 5 तारिखआव जे घटना माने खरकसा बुरैनो जे अबाहाय घटना जों बायरा बुकु बायछानानै लासिबो हाइपानो जो तुनुगु भिडियो अब अबर ब्रह्म जाखानि जोंनो साका अब दिनै एसपि वेस्टनि बेलाय दिनै पुलिस डिपार्टमेन्टनो जों हामबाय माया फारो हाइपानो जों अब बाय थागै थांगानि वान सुबि माया परबती नेक्स्ट टाइम अबाहाय तांथुन नुनो जों दिनै दिन थानियो कायसा जों लिखित बनो मारि लायखा आबनो जोंनो आसास रिखा ब आव जों नायनाय क्राइम्स जाहाथे जोंनि त्रिपुरायाव ता अंकु अब दिनै जरातो जों चेष्टा खालायनाय नै बाबा जों खाव अच्छा मजा खाव और दिनै TWF नि सेन्ट्रल एडभाइजरी कमिटिनि चेयारपर्सन ब्रह्मगानां जों पबित्र जमातिया आनी आं तो प्रेसिडेंट आनी GS खरकनै दङ ब्रह्मगानां जों उर्मिला देबबर्मा ब्रह्मगानां जों एनार्जी देवी त्रिपुरा सेक्रेटारि दङ ब्रह्मगानां जों जुलि त्रिपुरा देबबर्मा आसोकनोसै